시간 숙티야 산수하는 자들만 편하든 뭘도 편하든 만치고 같은 무학비하고요. 나고 편하고 또 산수하니 산수만 공부를 못하는 나는 MC는 돼야 되로 나 MC노아 돼야 돼. 나 산수하니 숙티야고 산수하니 숙티 나와서 보도는 오토마 성질 BSC 내 숙티야고 산수만 말하면 살인다 까만 돼야 돼. 네, 말하면 살인다 까만 되지. जोंना BSCजोंनो जासिगोन जों आरो आन्दलन खालामला BSC सुक्तिनि दारैनो जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनाया सुफुं जासिगोन बा जों जायखौ लुबैदों बेखौ जोङो खालामनानै लानो हाजोबसिगोन होननानै सानसुमाया दिल्लीयाव बा दिसपुराव सारेन्डार खालामना फैयाखै दे बेखौ गोसोआव ला थारमाने सानसुमाया मालाबा बुङाखै बे BSC BSCआनो जोबथा सुक्ति होननानै मालाबाबो बुङाखै BSC सुक्तियानो जोबथा सुक्ति जों आरोबाव बिनि उनाव आन्दलन खालामनानै होननानै मालाबाबो बुंनानै फैयाखै सानसुमाया बे मोनसे थांबाय दाना मोनसे सुक्ति जाबावदों बड' लिबारेसन टाइगार BLTजों सुक्ति जानाया जाहैबाय BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल 2003 10 फेब्रुवारि BLTफ्राबो मालाबाबो बुङाखै बे BTC मोनबाय जाबाय नांला आरो जों आन्दलन खालामला बेनो जासिगोन बेजोंनो जोंनि ओनसोलखौ मा खालामनांगौ खालामनानै लानो हाजोबसिगोनलै जों नांला आरो आन्दलन नांला होननानै बुंबोफेराखै BTC सुक्तिजोंनो गासिबो जाखाजोबसिगोन जों आरो आन्दलन खालामला रायजो नागिरनानै आन्दलन खालामनानै रायजोनि नामाव बिदि होननानै BLTफ्राबो बुंबोआखै दे BLTनि सुक्ति खालामबाथ' जोंनोसो नङा होमबा सिनायो आंखौ BLTनि सुक्ति खालामग्राया बेनो नङा होमबा ना नङा नंगौसोन्दां नंगौना नङासो नंलायबाय ना गावस्रा BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सुक्ति खालामग्राया जोंनो आरोखि जोंबो भारत सरकार एबा आसाम सरकारखौ बुंबोआखै दे नांला जोंनो थोबाय बेनो बे BTCआ थोबाय जों आरो आन्दलन खालामला BTCआ जथेस्थ' जासिगोन होननानै जों सारेन्डार खालामना फैयाखै दे बेखौ गोसोआव ला मोननै जाबाय सानसुमा खुंगुरजों मोनसे BLTजों खेबसे BTC खेबनै जाबाय खेबनैयावबो माने जोङो आरो आन्दलन खालामला होननानै सारेन्डार खालामना फैयाखै दे सारेन्डार खालामना फैयाखै दाना नैबे प्रमद बर'जों मोनसे सुक्ति जादों दाखालिसो 2020आव BTR होननाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बेवहाय प्रमद बर'आ मा होनदों जोंना बेनो जोबथा सुक्ति जों आरो आलादा रायजोनि नामाव गोदानै आन्दलन खालामला बेनो फाइनाल सुक्ति जों आरो बर'फ्रा जों आरो एबसुआ गोदानै आलादा रायजो बिनायनि नामाव आन्दलन खालामला होननानै लिरनानै गारदों जों बर'फ्रा मालाबाबो आलादा रायजोखौ गाराखै सारेन्डार खालामाखै दा प्रमद बर'खौ आं बुंनायनि खारना बेनो जे जोङो मोननै सिगाङाव मोननै सुक्ति खालामबोबाय BSC मोनसे सानसुमा खुंगुर बसुमतारिजों ओमफ्राय BTC मोनसे BLTजों खिन्थु प्रमद बर'आ दाखालिसो खालामनाय सुक्तिया बुंबाय जे बेनो लास्ट एन्ड फाइनाल सल्युसन कमप्रेहेनसिभ सल्युसन होनना बुंदों लास्ट एन्ड फाइनाल कमप्रेहेनसिभ सल्युसन आरो बेनो जोबथा सुक्ति आरोबाव जों बर'फ्रा एबसुआ आलादा रायजोनि नामाव आन्दलन खालामला होननानै लिरनानै गारबाय दा जों ओंखायनो बुंदों प्रमद बर'आ बर' जातिखौ सेस खालामबाय बर' जातिखौ फानबाय होननानै बुंनाया बे एकमात्र बे खारनावसो बुंदों